हेल' लोगोफोर, दिनै 14 नभेम्बर आरो बे 14 नभेम्बराव नोंथांमोना नुगोन चिल्ड्रेन डे आरो काम दिवाली मोननैबो साना दिनै गोलैनाय जादों। दा बेनि थाखाय गिबियाव नोंथांमोननो साफ्रोमनोबो दिवाली आरो उन्दैफोरनि थाखाय चिल्ड्रेन डेनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो साफ्रोमबो गथ'साफोरा इसोरनि अननायाव गाहामै गाहाम गावबा गावनि साननाय हनायखौ जाफुंसार होनो हासिगोन। बेनिफ्राय नुगोन फैदो फारि फारि दिनैनि खौरां। दा बाहाय फार्स्टआव बुंनानै होग्रोनि जायफोर नोंथांमोना कारेन्ट एफेयार्स नायोमोन बिथांमोननि थाखाय एसे दान्दिसे उनावहाय भिडिअ फैगासिनो दङ। दा बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। नैबे जाबाय खालि खौरां एबा निउसफोरखौल' नुनो मोननाय जागोन। बाहायल' निउसखौ शेयार खालामनाय जादों। दा बेहाय फैदो फारि फारि फार्स्टआव दङ जे फार्स्टआव मिरु सरकार आरो रायजो सरकारनि हरनाय गासैबो आसनि आरो गासैबो बाजेटफोरनि रांफोरखौ बिटिसिनि माखासे मावजिफोरा मन'जोब्बाय। नाथाय बिटिसि सरकारा मोनसेबो गाव हारसिंनि आसनि होनो हायाखिसै। दा बेनि हिसाबखौ जोंनो नांजोबगौ होननानै बुंदों। शुक्रबारखालि फकिराग्रामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावसोरनि इलेक्सन केम्पेइननि समाव। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायनो हागोन। 2 नम्बराव दङ चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवारनि आस्राबारि प्राइमारिनि सिङाव थानाय गरसिंफोरा गामिनि फुसा उरावनि साहा दखानखौ दुथांफोरा सावनानै गालांदों होनदों। दा बेयो जोंनि थाखाय समाजनि मोनसे बिराद गिदिर गाज्रि एबा गोरोन्थि जानानै दङ। दा बेयावहाय माखासे राजखान्थिनि खैसार दं साननानै बेखौ सन्देह खालामनाय जादों होनदों ओनसोलनि सुबुंफोरा। दा बेखौ नुगोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव चिरां जिल्लायाव गुबुन हादरनि बेरफ्रुग्रा बेसाद एबा फायार क्रेकार्सफोरखौ बाहायनो आरो फाननो मोननाय नङा होनदों। दा बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनदों पुलिस बिफाना। अदेबानि दिनैसिम मोननैसो जायगायाव बेखौ बोखांनायबो जाबाय होनदों। दा बेखायनो बेखौ सांग्रांथि होनानै मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव चिरां जिल्लानि एसपि बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव जे बिटिसिनि मोनसे खुंथायाव गोहोआव थानाय राजखान्थियारि हानजा बिपिएफआ गोबाव समनिफ्रायनो माखासे सेंग्राफोरखौ केम्प बानायनानै लाखिबोदों होनदों। नाथाय बिथांमोननो जेबो थांनानै थानायनि सुबिदाफोर होनो हायाखै होनदों। आरो बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव मैया बुंदों। बेनिबो लिंकखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय बिदि साख्रिनि रादाब बेयाव मोननै नोंथांमोना नुगोन। डिसि अफिस बङाइगावनि आरो मोनसे जाहैबाय स्टाफ सिलेक्सन कमिसननि कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम, बेयाव मोननै दङ। दा बे हिसाबै फार्स्टआव नुगोन जे गभर्नमेन्ट अफ आसाम डेपुटि कमिसनार बङाइगाव, बेयावहाय मोननै दङ। मोनसे नुगोन नोंथांमोनहा जुनियर एसिसटेन्टआव नोंथांमोनहा दङ। बेनिफ्राय भेकेन्सिफोरा 8 जन दङ। बे 8 जन। बेनिफ्राय एसटि प्लेन हिसाबै दङ 2। बेनिखायनो एप्लाइ खालामनो हायोबा चान्स दङ। 2 दङ एसटि प्लेन हिसाबै। बेनिफ्राय एसआ 18 to 40 इयार्स। बेनिफ्राय एसटिआ 5 इयार्स रिलेक्सेसन। एडुकेसनेल क्वालिफिकेसना 6 month कम्पिउटार डिप्ल'मा। बेनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया डिसिप्लिननि। दा बे बाहाय नैबे साबजेक्ट वाइज इन्टारभिउ लागोननि साबजेक्ट वाइज मार्क्स बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय। बाहाय लास्ट डेटआ जागोन नोंथांमोना एप्लाइआ 13 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै 27 नभेम्बरसिम बेयाव लास्ट डेट। बेयाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। लिंक दङ नोंथांमोनहा, लिंकआव थांनानै डिसक्रिपसनाव। बेनिफ्राय दङ नाम्बार मोनसेया जाहैबाय सेकेन्डआव कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एबा 10+2 लेभेलनि एग्जाम एसएससिनि। दा बेयावहाय एप्लाइ डेटआ जाजेनदों। साबमिसना 6 नभेम्बरनिफ्रायनो जागोन आरो बेनिफ्राय 15 डिसेम्बराव बेयो जोबहैगोन लास्ट डेटआ एप्लाइ खालामनाया। बेयावहाय गासै दङ जुनियर एसिसटेन्ट, लवार डिभिजन क्लार्क, पस्टाल एसिसटेन्ट बा सर्टिं एसिसटेन्ट, डाटा एन्ट्रि अपारेटर। दा बेबायदि आरो भेरियास मिनिस्ट्रिस डिपार्टमेन्ट अफिसार्सफोराव बेनि माखासे थार्ड ग्रेडनि बिबान दङ। दा बे बिबान एबा साख्रिफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै आरामसे नायना लानो हानाय जागोन आरो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेयाव हायार सेकेन्डारि पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हानाय जागोन। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों, बेजों थांनानै एप्लाइ आरो बिनि गासै डिटेल्सखौबो माखासेखौ नायना लाफिननो हानाय जागोन। मानो होनोबा मिथिखाजोबगौ कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलनि गासैबो केटेगरि एबा गासैबो नांगौ जानाय एजआबो आरो बिनि लवार डिभिजन क्लार्कनि सोमोन्दै नोंथांमोना नैबावबो होबोखाबाय। बेखायनो बिनि क्वालिफिकेसन आरो गासै केटेगरिफोरा एबा इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा गोरोबजोबखायो। बेखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय। बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।